हेलो लोगोफोर फुंनि गोजोननाय बयनोबो हरबाय दिनै जोङो नाम्बार 2 बालापारा जोंनि बेप्टिस्ट मण्डलिया मोनसे फैबाय थानाय जि क्रिसमास बेनि लाहार फाहार खालामगासिनो दङ जोंनि मण्डलिनि इयुथफ्रा नै गोबां गेट बानायनाय माबा बानायनाय बेयाव बिराद मुखुब जागासिनो दं आरोना नायदो नै जों देग्लाय नै बेबायदि मोजां पेन्डेल खालामदों गेट बानायगासिनो दङ लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थानो जादो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थादो जोंनि मण्डलिया माबायदि डेक'रेसन खालामगोन माबायदि साजायगोन आं सबखौबो आं दिनै नोंथांमोननो देखायगोन आयु अयथासार गोराखा जावदोरा गेटनि खुन्थिया हायानो अयथासार गोरा जावनो हालाया माने बोसोरबासो जाबायमोन दां नों जावैया मा खेबरा गोमालाय हैना र' नै लोगोफोर मावगासिनो दङ महर लाजेनबाय गेटनि महर लाजेनबाय नै खायसे जिरायदों खायसे मावदों खायसे हाखर जावदों माने जानोसै आरोना बारा गोबाव गैथारला समाबो गैखाला नालाय जागासिनो आरो मुखुबथारलायमोन लोगोफोर बायराव जाजेनबाय नै जे पेन्डेला समायना नुजेनबाय दा सिङावनि साजायनाय दंबावो आरोना सिङाव मा मा साजायनांगौ नायलांफानानै जाबाय दायो स्टेज फारसे मावगासिनो दङ नैबे बिबारफोरखौ नैबे स्टेजाव नै होगासिनो दङ नै एसे नुजेनबाय समायना नुजेनबाय नै गथ'फोरबो मावदों लाइमोनफोर मावदों सोरबायाथ' मबाइलाव बेस्थ' सोरबाया माबा माबि खोन्थाजेनबाय खेबनानै स्टेटास जाजेनबाय आरोना माने जानायनि लामायाव आरोना मोनाबायबो लाइटजों मावगासिनो दङ नै गाबोनो हानांगौ आरोना नै जागासिनो दं नैबे स्टेजखौ नै बेबायदि खालामनाय जादों जोंना दा बेयावहाय आलासिफोर बेजों लोगोसे माखासे मोसानाय मानाय नैबे स्टेजाव जागोन आरो साजायगासिनो दङ लोगोफोर माबायदि नुदों स्टेजखौ खोन्थाहरदो कमेन्टआवहाय मोजां नुदों ना गाज्रि नुदों माबायदि जादों खोन्थाहरबानो जाबाय मुखुबथार मावनाया माखासे महिलाफ्राबो नै एसे साफा सिबनायफ्राव मदद खालामबाय नै सिबगासिनो दङ क्लिन नुबाय आरोना मोजां नुबाय नै बाउन्डारि गासिबो खालामजोब्बाय गवाखै सासेबो ज' मददफोर नै बयबो लेथ्रा लेथ्रि सिबगारदों बिलाइ गोराखौ सिबगारदों एसे आराम खालामबाय आरोना नै लोगोफोर फाइनालि जोबनायनि लामायाव जागासिनो दङ नै प्रग्रामा दा मोनानिफ्राय जागोनखाय नै होगासिनो दङ एसे सानावहाय मोदानायनि थाखाय नै बेबायदि मोजां होबाय नै नायदो लोगोफोर एसे मोजां नुजेनबाय ना गाइस खोन्थाहरबानो जाबाय माबोरै नुदों नैबे थाख्लुख्लुआ सोर जाखो थाख्लुख्लु मावोलै नै फाइनालि अके जाजोब्बाय सिङावबो बायजोआवबो गासैबो जाजोब्बाय नै नायजेनदो बारजों बेबायदि बिरजेनबाय नै एसे समायना नुजेनबाय बेनिफ्राय बेखौ हराव माबोरै नुयो आङो हरनिखौबो एसे देखायनानै होनि नायदो लोगोफोर नै हराव बेबायदि जिगमिग होना होदों नै एसे मोजां नुबाय नै ओमफ्राय गेटना नै बेबायदि मोखाङाव होना होदों नै बे मोनानि शट दे आं मोनायाव देखायबाय नै बेनो आरोना जोंनि पेन्डेला नै जाजेनबाय लोगोफोर माबायदि नुदों खोन्थाहरदो कमेन्टआव लोगोफोर गासै खालामजोबनायनि उनाव जोंनि जे प्रग्राम बे प्रग्रामा स्टार्ट जाबाय नै मानसिफ्रा चार्चआव फैजेनबाय गिर्जायाव फैजेनबाय हाबफैजेनबाय आरोना नै लैहोर नै बेनोमोन स्टेज बानायजेननायनिफ्राय जोबजासिम आं नोंथांनो देखायबाय दिनै बेखिनि बेखौ मोजां लाइक साबस्क्राइब खालामनांगौ